त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सारंनि कानमुं चुमुं रगनो लुकुबस कांगो खा कतर बाय कानै चुमै प्रमोट खालायथेनिव खरक ब्रै रगनि बुमुं दङो आ खरक ब्रै रगनि बिसिङो बुमुं उंखा बुद्धलक्ष्मी देबबर्मा राजमाला देबबर्मा झरना देबबर्मा ताई चंद्रबाला देबबर्मा बरक सरकारनि हाबानगो थांफुरनो सागनि रिगनाय रगुतु कानै चुमै थाङै खा कतर खे आवायख्या ताई अबाहाय खायमानि बिसिंतै चीन त्रिपुरा सिटिनि मुकुमु पिरजांमा बाय बाक्सानो बरक हाबानग रगबो कानानि लय खलायख्या आबाहाय रगनो थांनाय 21 तारिख जुलाई सालमारिव सकात याफारमानि कायसा पान्डा संसदाखा दसर बबनो कबर साहित्य सभानि बखाक्तै अ पान्डानो रगिनो बरनो सकात याफारमानि बाय बरक बेलायखे सलांजाखा ताई अबाहाय खा कतर ओंलायमानि बिसिंतै चीन हुकुमुकुमनो प्रमोट खालायथिनि जेफ्रोबो लगिरनाय नरगबो टिआर तंबायदि नै लुकुरंनो ककचारखा चाकरी खयो जों खूब कम परसेंटेज और त्रिपुरा सरक चाकरी मेरा आदिगनाय काननानि बागै आंदोलन जों जखन स्कुल पढ़ियो आपरो थिकानो खलायले थिका गे आबुनि बागै न जों अफिसरगो फाय पढ़िगनाय रंनो फाय कान फैगा ताबुक जेरिगनाय नायथक कानबाय जतनो आपरो चिंताफां खायमानि आदिगनाय काननानि बा ककबरो एक जायगा थां सायनानि बसक जे माने ट्राबल जों ताबुक जेटा इजिली न जों जत जायगा न रिगनाय कान थांमानो फैशन हिसाबै थांमानो एमनकी बायरे रगबो थाङै रिगनाय र कानखा फैजतनो रिगनाय देसना हाबजाबाय आमो बेलायखे हामबाय जतनो न जे रिगनाय आंदोलन खाय जत जे ताबुक मुति परिस्थितियाव फायसो बेकासे अन्तत ताबुक बेलायखे हामबाय जोंनि मीडिया चैनल नो ताई सारि काहाम दिनैनि सालखे 21 जुलाई 2026 साल सानामो जोङो दिनै अ सिनि ककबरो बुखे जे दसर बबनो खायजागै दङ अबनो पुइला माने खालाय दंलायो बिसेसके सिनि ककबरो कक सानाय र सिनि ककबरो साहित्य सभानि बिसिंतिखे आमन बागै बेलायखेन बरंना हामबाय मारो टाउननि हिमालय सिनि जे फाउंडार आगि सिनि दा बिरचंद्र संरक नङा ताव बिसेसके बेलायखेन दिनै बिना आसामानि बसाल सिनि दारा बिसेसके बरं गोनां नंद कुमार देबबर्मा ताई दङ सिनि दारा विकास राय देबबर्मा ताई सिनि दङ दारा दिबो तामसानाय दारा रमेश देबबर्मा बरंनि साहित्यनि बिसिंतिखे दिनै अ ककबरो बुखेर खायजागै दङ दसर बबनो अबनि बिसिंति बरक हताचके जों सायमाया एक्चुअली दिनै जों पयला त्रिपुरा हास्तेव चाकरी खायनाय ब्रै रंनि बिसिंग रिगनाय बरक पयला अफिसो कानो नै बरक बाहायके मुजुमानजागे जोंनो दिनो मुमैन्तर रलायखा आउन बागे आं बेलायखेन तंथका बेलायखेन एक्साइटेड टाउननि बरक न चिनि कक बरक साहित्य सभारक न बेलायखेन आं हामबाय मारो ताई खुलुमो ताई अमाहायकेन तेरे सिनि कक बरक बा सिनि कानमुं बरक रंनो अमाहायके तिसाय तमन बागे बरनो बेलायखेन हामबाय आंबो बेलायखेन तंथकमा हाय तंथका विशेषकै तैबो सिनियर पयला फाउंडार सिनि बरं गोनां दा बिरचंद्र देबबर्मा बिनि याक्तिखा आं मुमेन्ट नुमांखा बेलायखेन आं तंथका बनबो हामबाय मारो तैबो माहायका आयुक अलखे तंबाय जाथुं सिनि दारासं विशेषकै सिनि दा नंद कुमार बंखा कक बरक सैकरं बा सैनानि फाउंडार हनि मानबो के तिनिओ जेटारो प्रोग्राम खायजेकमनिबो बिनि जत बय सैमानि ताई ब गान जे सैमानि अबनन ताबु रसाबलाय तंलायो जतन रसाबैबो दङ अ प्रोग्राम ते तिनिनि सिमी 23 तारिख जुलाई जरा अ प्रोग्राम चलिनाय अरनि अ कक बरक बुक फेयार चलिनाय आं कबुंना मुसुङो निनि मीडियानि बिसिंतिखे जतन फायनाय फैबायदि अर एन्जय खायफैबायदि सिनि कक बरक बयनो जतन पायि परिना नोंथौ होनना आं कबुंना मुसुङो ताइखे बरक मुजुमानजागे जोंनो रखानो साया दिबा अजरारगो माने सहर रिगनाय बरक कानानि बा अफिसो कानानि केबो साहस खालामिया जों बोरै र खरक बोरै जों कायसा पिडब्लिउडि चाकरी खालायो आबं हाताबका वाटार रिसोर्सनि डिपार्टमेन्ट कुंजबनो आफरके इरिगेशन प्लाट कन्ट्रोल हिंता जोङो जागा बा
अजराव चिनि बाई चंद्रबाला गाय चिनि बाई रासमाला गाय बरखाय 81 no sakri man kha 1981 angke 1982 sakri mano ang bai te jor buku jona gata angke sing 1983 angke tabo sing nai kha angke 42-43 bosor after 43 years ni pore sing tine o office digene boro kanmani no mane felicitation rojago ona rojago amra belai khanang mane tongthoka tai belai khanan sakablang pulane excited jeng Gabon bagai 43 years mani jara seng manka tabo sin ori gani borok belai khana naitu ke set klai kalayo tabo am hake office kai maso se kai jang wasi se kinya rok ta kheri gani borok kani kai jang laisu abon bagai belai khana seng sak proud haima tongo seng am hake ojora rogota office rogo bangla kokse sara gya seng beri ro khoro buri tamung laikha जों बांग्ला कबो फन आपरो टेलीफोन लको लेंस फोन सिमिसे फोन फाइके हंके जों आपुरबो जों कक बरक बाय जों कक सालायो ओके जों रिगने बरक कानमा हंके इंदिरा गांधी बथारजाक माने 1984 31 अक्टोबर दो आबोनि पॉलिसी जों खालायो आबां मुतुमाखा 1984 नि अक्टोबर मास नि बा नवंबर अक्टोबर नि जों पहिला रिगने बरक कालाय Baison robalong ki bele hambai bokhe aprum sini no botai kuno tai sariro kalia जों रखौ आइसुसु कानखा आबो जों असियार खाइमिया तांखाय बेलायखान खातंखा बेलायखान तंथगो तिनिओ तिनिदि गनाय बरक सिनि कानमुं बरक न अमा हाके ऑफिस ताम ऑफिस इंटरनेशनल जों थांगा ताव सिनि रिसारक आं बागे बेलायखानो तबो तंथका तिनि तै बबो तिनि अर कक बरक साहित्य सभा जे केबी एसएस नो बेलाय बेलायखान हाइन हाय हामबाय माय आफार आसना हामबाय